देव कालीचरण ब्रह्मनि 82थि जि रुंसारि सान बेखौ धेकियाजुलि बे बाटासिपुराव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जादों। बेहाय बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआनो जोंनि सासे महापुरुष गेदेमा जाय 100 बोसोरनि सिगां जोंनि बर' समाजखौ फोसाबनायनि राहा लादोंमोन। बिथांनि सानस्रि बिथांनि दिथाजोंनो बर' हारिया मोनसे आथिखालनि जि गोदान महर आधुनिक बर' जाति बेनि महरखौ मोननो हादों। मानोना बिथाङानो जोंनि गेजेराव गिबिसिनै सोलोंथाइ आरो धोरोमारि सानस्रिफोर आरो समाजारि जिउ खुंनायनि आदब हारिमु बेफोर गासै बिथिङाव मोनसे सोरांनि हान्थिनाय आरो मोनसे फोसाबनाय लाबोनानै जोंनो गोदान समाज दानायनि दिथाखौ होलांदों। आरो बिथांनि सानस्रि आरो आदर्शजों दिनै बर' समाजा बायदि बिथिङाव दावगानो हादों। सोलोंथाइनि बिथिं, समाज फोसाबनायनि बिथिं आरो मोनसे गोदान सोदोमस्रिखौ होसोनानै रायजो जानो हादों होननानै आं सानो। नंगौ, गुरुदेव कालीचरण ब्रह्मआनो जोंनि हारिनि जि गुबै सानस्रिफोर दिनै जोंनि राजखान्थियारि मोनथाय आथिखाल जिखौ लानानै जों दावराव जाबाय थायो। ट्राइबेल लिग बे आरो साइमन कमिसननो होनाय मेम'रेन्डाम बेनि दारै जि जों ट्राइबेल बेल एन्ड ब्लक मोनदोंमोन बेखौनो गुदिथाय खालामनानै जों राजखान्थियारि मोनथायफोरखौ मोननो हादों। आरो बिथाङा जि ब्रह्म बर्डिं गायसननानै सोलोंथाइ गोसार होदोंमोन बेखौनो बिथा खालामनानै दिनै जों लेखा गोरों समाज बर' समाज जों मोननो हादों। बेफोर बायदि बिथिंखौ नायनानै जों बिथांखौ बर'नि गिबिसिन सासे सान्थौगिरि गेदेमा होननानै जों बुंनो हायो। बिनि सिगां आं दिनैनि हाबाफारिनि सायाव फंनैसो बुंग्रोनो सानदों। दिनै 8 मे गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि रुंसार सान फालिनाय बे जोंनि जिखिबि जोंमा आश्रम फोथाराव जागासिनो दङ आरो बेखौ धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादा खुंगासिनो दं फुंनिफ्रायनो। दा गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा 8 रिंगायाव अखण्ड जयग फोजोंनाया जाबोदों। बिनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफानि सावगारियाव जोङो मान बावनानै बिबार बावदों। बिनि उनाव थामथि हाबाफारि जायखौ नोंथांमोना दा सोंदों, मावख' गोदान आरो कम्पिउटार फरायसालि गोदान न' जोङो दिनै बेखेवदों। बे हाबाफारिया जाना थांदों आरो दायो ब्रैथि हाबाफारि हिसाबै गेवलां मेला जागासिनो दङ। दा दिनै बे जिकेबि जोंमा आश्रमाव खुंनायनि आन्दोआव जाहैबाय जिहेथु गुरुदेव कालीचरण ब्रह्म आफाया बर' हारिनिनो सासे समाज फोसाबगिरि, माहारिखौ फोजाखांगिरि, माहारिनि सुंथागिरि, बर' समाजाव गिबिसिन समाज फोसाबनाय हाबा मावनाय, रांखान्थि बिथिङाव हाबा मावनाय, राजखान्थि बिथिङाव हाबा मावनाय, बे गासै खामानिखौ गुरुदेव आफायानो बर' समाजाव मावग्रोदोंमोन दिनैनिफ्राय 100 बोसोरनि सिगांनो। दा बे बाथ्राखौ जोंनि फरायसाफ्रा मिथिनांगोन, बेयाव फरायनाय फरायसाफ्रा। बेखौ जोङो साननानैनो धेकियाजुलि आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादखौ जों खावलायनानै बोसोरे बे गुरु आफानि थैनाय सानखौ बे जिखिबि जोंमा आश्रमनि लांगोनायाव खुंनाय जाथों होननानै जोङो खुंहोदों आरो। दा दिनै बेजोंनो लोब्बा लाखिनानै जों अफिस न'खौ दिनै बेखेवबाय आरो बिनि गेजेरजों जोङो देग्लायनिफ्राय कम्पिउटार प्रेक्टिकेल जोङो फोरोंसिगोन। कम्पिउटार जों दा 7 खान सोबाय आरो जोंना गंथाम फैबावगोन, 10 खान जागोन। बेखौ दिनै जोङो फोसावबाय। बेनि उनावहाय जोङो ट्रेडिसनेल मोसानाय फोरोंनायनि बाथ्रा आं दाख्लै फोरोंगिरिजों रायलायबाय। साननै सानथामनि उनाव कनफार्म जासिगोन, बेबो बेयाव जासिगोन। ओमफ्राय आरिमु फोरोंथाइ, आर्ट होनो जायखौ इंराजियाव, बे आर्टखौबो देग्लायनिफ्राय होगोन, बेखौबो रायलायना दोनखानाय दङ। आरो रिंगु दामसा आरो हारिमु, मिउजिक एन्ड भकेल, बिनि फेसिलिटिखौबो देग्लायनिफ्राय जों बे फरायसालियाव होनाय जासिगोन। बेखौ जोङो दिनैनि गेजेरजों फोसावनाय जादों, बेनो आरो।